खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। जाय समाव मोनथाम गाहाम गोहोआव थानानैबो हाग्रामा महिलारिया रायजो राजाफोरनि थाखाय बिगासेबो हा होलांनो हायाखै, दायो गुबुन गुबुन जायगाफोराव मिथिं दावथिं खालामनानै रायजो राजाफोरनो हा होगोन होननानै बुंनाय बाथ्राया थारैनो जोबोद लाजिनांथाव बाथ्रा। लोगोसे बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव हाग्रामा महिलारी बिथाङा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि मेल मिटिं लाबाय थानानै रायजो राजाफोरनि गेजेराव गोबांथार बाथ्रा बुंथिंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो दाखालिबो चिरां जिल्लानि सिङावनो थानाय लाइमुथि ओनसोलाव मोनसे मेलनि गेजेरजों थारैनो बाथ्रा बुंथिनानै होदोंमोन जि रायजो राजाफोरनो हाग्रामा महिलारिया सरकाराव फैफिनोब्ला हा राननानै होगोन। नाथाय बेफोर जोबोद लासिंसिं बाथ्रा। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों जयन्त बसुमतारी बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिया मोनथाम गाहाम टार्म्सआव सरकाराव एबा गोहोआव थाबाय, नाथाय रायजो राजाफोरनो बिगासेबो हा होनो हायाखै। नाथाय दायो पावाराव गैयैखाय सरकाराव फैफिनोब्ला हा हु होगोन होननानै बुंनाय बाथ्राया थारैनो लासिंसिं बाथ्रा। लोगोसे हाग्रामा महिलारिया दायो सिस्टेमाव फैयाखै, अदेबानि बिथाङा सिस्टेमखौनो बुजिया, जायनि थाखाय बिथाङा मोनथामबो एसेम्ब्लियाव दासिमबो नुजाफेराखै। मानोना सिस्टेमाव अपोजिसनाव थानोब्ला सिस्टेमाव थांनानैसो बाथ्रा बुंनांगौ, नाथाय हाग्रामा महिलारिया दायो बाहेरासो बाथ्रा बुंथिंलागासिनो दं होननानैबो बुंथिनानै होबावदों। बेनिखायनो हाग्रामा महिलारिनि बाथ्रा बुंनाया थारैनो अखा खोरोमनाया हानो रोङा, सैमा सोंनाया अरनो रोङा होननाय बाथ्रा फावजों जोबोद गोरोबो होननानैबो बिथाङा गोख्रों बाथ्राजों खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनायखौ नुनो मोनबावनाय जादों। एबिएमसुनि बानजायनायाव क'क्राझाराव फेग्रा मुवा बाहायनायखौ नोजोर बोनानै बेनि हेंथायै मोनसे हानजा सुरनाय हाबाफारिखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव लाइमोनफोरनि गेजेराव गोबांथार फेग्रा मुवा बाहायनाया बारानिफ्राय बारा जालांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन दोलो आफादफोराबो फेग्रा मुवानि हेंथायै गसंथानो थाखाय लाइमोनफोरनियाव सांग्रांथि लाबोनांगौखौ नोजोर बोनानै बेबायदि हानजा सुरनाय हाबाफारिफोरखौ लाबोबाय थानाय बायदिनो मैयाबो क'क्राझार सोहोरावनो थारैनो एबिएमसुनि दैदेननायाव मोनसे फेग्रा मुवानि हेंथायै हानजा सुरनाय हाबाफारि बानजायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हानजा सुरनाय हाबाफारियाव गुबैयै एबिएमसुनि गाहाय नेहाथारि जायदुल इस्लामआ बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदोंदि थारैनो गुबुन गुबुन दोलो आफादफोराबो फेग्रा मुवा बाहायनायनि हेंथायै लाइमोनफोरनि गेजेराव गोसारलानायखौ खमायनो एबा खम खालामनो थांखिजोंनो बे हाबाफारिखौ लादों। लोगोसे फैबाय थानाय समाव एबिएमसुआ बेबायदिनो लाइमोनफोरनि गेजेराव फेग्रा मुवाखौ माबोरै खमाय खालामनो हायो बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव बेबायदिनो हाबाफारिफोरखौ लालांबाय थानाय जागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। आथिखालाव जोंनि बिटिआर ओनसोलाव राजखान्थिनि बारा थारैनो सुबुंफोरनि गोसो सोलेर आरो देहायाव नांबाय होननानै बुंब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा। लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि बिखायावबो नांबाय। मानोना जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुगासिनो दङ, थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो बिटिआर ओनसोलाव थानाय मैखोम राजखान्थि दोलो जायखौ इउपिपिएल आरो बिपिएफ होननानै मिथिनाय जायो। थारैनो बे बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ दानिफ्रायनो राफोद आरो सांग्रां खालामनांगौखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन गोबांथार हाबाफारि लाबोनानै गुबुन गुबुन जयनिं हाबाफारिफोरखौबो खालामबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन थाखोनि दैदेनगिरि आरो सरासनस्रा सुबुंफोराबो गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ सायख'नांगौखौ नोजोर बोनानै ओरै थांलाय हरै थांलाय फैनाय एबा थांलाय फैलायखौ नुनो मोनगासिनो दङ। नंगौ, बेबायदिनो मैयाबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोलाव बेबायदिनो माखासे जाथायफोरखौ नुनो मोननाय जादों, जेराव सा 20निबो बांसिन गुबुन गुबुन सोद्रोमा बिथांमोना इउपिपिएल दोलोआव हाबफैफिनबाय होनना बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगां बिपिएफ
दोलोआ लाइमुथि ओनसोलाव जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव लाइमुथि ओनसोलनि गोबांथार सुबुंफोरानो BPF राजखान्थि दोलोआव जयनिं जाहैबायमोन। थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो बे जयनिं जाहैनाय माखासे सुबुंफोरा गासै 20निबो बांसिन मैया UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाफिनबाय होननानै बिथांमोनहा बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि आथिखालाव जोंनि समाजाव एबा थांनानै थानायाव राहा मोननांगौ एबा जोङो जौगाखांनांगौबा BPF राजखान्थि दोलोनि अनगायै UPPL राजखान्थि दोलोखौसो हेफाजाब होनांगौ होननानै बिथांमोनहा बुंथिनानै होदों। बेनिखायनो UPPL राजखान्थि दोलोखौनो अराय समनि थाखाय हेफाजाब होलांबाय थासिगोन होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौबो मिथिनो मोनबावदों।